लाइक खालाम, साबस्क्राइब खालामना हो, बेल आइकनखौ थुना होदो। खुलुमबाय, नैबे सुबिन्दा ब्रह्म इउटुब चेनेलखौ गासैखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै आं गोदान भिडिअ लाबोदों नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला आरो लाइक खालाम, कमेन्ट खालामनो दाबाव आरो बेबायदि गोदान भिडिअ नटिफिकेसन मोननो थाखाय साबस्क्राइब आरो नटिफिकेसनखौ थुनो दाबाव। लोगोफोर, दायो फैदो भिडिअ स्टार्ट खालामदोनि। दायो नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगासिनो हाब्रु, लकडाउनजों लोगोसे हाब्रु माने अखाजों जेरावबो थाङो ओरैनो खालि लेथ्रा लामा आरो लेथ्रा हाब्रु। बेफोर माला जागोन पाक्का लामा? बे जादों जोंनि बिसनाथ सारिआलि खन्द'आव जाथाया। ना बाइक गंसे खारनो हायो, ना साइकेल गंसे खारनो हायो, ना थाबायनो हायो, जेबो जाया। आं बि थाबायलांनो हाबावासो नैबे लामाजोंनो, अब्ला मा बाइक, मा गारि, मा रिक्सा? हाया जेबो। लकडाउनजों लोगोसे आरो गोबां जाथाय बिदिनो जालांगोन नामा? मानो? लोगोफोर, आंनि भिडिअखौ बारा गोलाव खालामालासिनो आं एसे समावनो फोजोबनोसै। लोगोफोर, आं भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव।